प्रमद बर'आ मा देवालि मानिबाय थादों? बे फाग्ला बिदिजों जायो। बेसो थांनायखौ जों मिथिजोबगौ। हरै खोन्थाहरो, दिल्लीनिफ्रायबो खोन्थाहरो, ओइ प्रमद बर' फैदों, मा खालामनांगौ? लाल साहा लोंहोना फाथायहरसै होनना बुङो बिसोरो। रायलायदो, रायलायना हरदो, बड'लेण्डआ थाबनो जोंहाबो मोनब्ला मोजां होनना बुंहरो जोंबो। थाबनो हरदो, थाबनो होनना बुंहरो जों दिल्लीयावबो। आरो जों दिसपुरावबो थांबाय, ओइ थाब हरदो, बड'लेण्डआ जा एसे दिगदार जाबाय। जों जेब्ला आन्दलन खालामो, एनडिएफबिनि फैसा खांग्रासोमोन बियो। बहा मोजां मानसि जाहैबाय बेलाय? बे सब समय आंजों जुजिनानै थांगोन बियो, जोंनि बिपिएफजों, बिएलटिजों सुक्ति खालि। बिनि खाहानिया बेसो दा। बेलाय माला जोंनि बे फाग्ला एनडिएफबिखौ लाबथिंनानै गिदिंगासिनो दङ। बे एनडिएफबिखौ लाबथिंनानै सुक्ति खालामनो हायो बे प्रमदा, जों नङाबा। रायजोफोर, जों बुंखायो, रन्जन दैमा।